खालामनानै जों आबहावाखौ मानो ओमफ्राय आबहावाखौ कयेकटा इम्पर्टेन्ट डिपार्टमेन्ट जों दाबो स्टार्ट खालामनाय ओमफ्राय जेमन जों ससियेल वेलफेयार एन्ड इनक्लुजनाव जोंनि दङ जोंनि 5टा डिपार्टमेन्ट जों जोंनाय ट्राइबेल्स वेलफेयार एन्ड इन्डिजिनियास वेलफेयार ट्राइबेल्स वेलफेयार होननाय जों आरो सैया आं आबादाव सै दंमोन कारन आबो गभर्नमेन्ट अफ इंडियन पैसा बावनि बिसिंथि फ्रेमवर्कनि बागै कैसे सामु खायदोनन बागै आरो जों टिप्रासा वेलफेयार एन्ड इन्डिजिनियास वेलफेयार इन्डिजिनियास जों वालनि कैटेगरी थाङो ओमफ्राय वुमेन चिल्ड्रेन एन्ड फेमिली डेभलपमेन्ट आबेखौ जों मा खायनाय सोशल जस्टिस एन्ड कल्चरल इक्वालिटी आबो जों मा नायनाय जों जोंनि ससाइटि गोबां प्रब्लेम बारा बायखिनि बिहिक बसायकाक माने हा एरफोरानि बुइनि पुन्टक हक माने बुइनो बोथार माने बा इरिगेशन खालामनानै आबनो सिस्टेमेटिकली जों आबनो मा नायनाय बावनो कैसे फ्रेमवर्क जोंनि एम्पावरमेन्ट अफ सोशल जुरिडिक्शन एम्पावरमेन्ट अफ सोशल जुरिडिक्शन जेटा जों कास्टमारि ल' खायनो थां दङ आ जुरिडिक्शननि बिसिंथि फ्रेमवर्क खालायो जों बावनो जस्टिस होननानै सिस्टेमा खालायनाय ओमफ्राय मिनिस्ट्रि अफ माइनरिटी एन्ड माइग्रेट कमिउनिटिज रमदे दाउ सिखन सिखन ब्रु रफानो गासैनि ब्रु रफानो आलादा स्टेटनि माइग्रेट नोंखा ओमफ्राय जों रमदे चाक मानो जों तीव्र हाव ना फन नै वानसुका भविष्यत ने बरमबाय कैसा डिपार्टमेन्ट दङ माइनरिटी एन्ड माइग्रेट्स कमिउनिटी ने जों आबो ना रखा मिनिस्ट्रि अफ डिसेबिलिटी एन्ड स्पेशल नीड्स एम्पावरमेन्ट आ जगह तामो याथा याकबाय बुहुक माया कक माया सिया आबरनो जों बहायके एम्पावर खायनानै बावनो बासिना लामा आबो कैसे स्पेशल एम्पावरमेन्ट डिपार्टमेन्ट ने जों ना रखा ओमफ्राय हेल्थ एन्ड वेल बीइंग जों सिनि इन्डिजिनियास मेडिसिन पारारगो सिनि जे बिथिरक माने याक बायखाय बनाजि फुल माने इनका बाहाय गोबां मा सिनि पारारगो जे बिथि गोसा गोथां बिथि रक जे बिथि माने लुम खांखाय कंग्राइ खांखाय तुलसी रक इनका बाहाय के सिनि इन्डिजिनियास जे बनाजि रक न आबरनो जों प्रोटेक्शन माखायनाय प्रिजर्वेशन माखायनाय इनका आबनो जों प्रमोशन माखायनाय वर्ल्ड वाइड इनका बाहाय जों कयेकटा नाराखा इनका एरफ्रा मिनिस्ट्री अफ मेंटल हेल्थ एन्ड इमोशनल वेल बीइंग सिनि गोबां मा वानसमा हामियानि बिसिंथै गोबां मा ससाइल सिस्टेमाव बारा बायखिनि ससाइल सिस्टेमाव हामिजा गलाय बर' खबर हाय वानसमा हामिर आबरनो काउन्सेलिं खायनान बागै काउन्सेलिं खालाय जों बनो कैसे सঠিक जागा बिनि जागा लांनो बागाबनो कैसे नारखा मिनिस्ट्री अफ फूड सेफ्टी एन्ड नेशनल सिक्युरिटी सिनि हावा तिप्रासांगे आसाखाय ब माइ मोसानाय जाना नांनाय आबंखा बिनि बेसिक राइट्स जों बनाबो मारिनाय इंगेने मिनिस्ट्री अफ पब्लिक सैनिटेशन एन्ड हाइजिनिक्स जों बरमुनि संगे आसाखाय साफ सुथरा मा दंनाय दुंगुर बेसरस दै कसोगो तु खायंगला बनो kaham तु बनन व्यवस्था मा खायनाय ओमफ्राय जों साफ सुथरा मा दंनाय तुकुना नांनाय रि टाइमलि सुई गना नांनाय ओमफ्राय आ जागानो खियो आ जागानो सतियो नगान आ जागानो संग आमतैया सं माने हासा खिमा सति माने हासारला नांनाय एरफोर ब जागानि मयला खिबनानै जेदिगि नि नबार फायो आ नबार नगो हाबिया आ नबार नगो हाबियांनो नाङाना ओमफ्राय आमहायके निनि नग बारा बायखिनि निनि जे नगनि बारा बायखिनि आमहायके नों मासा जनाय ओमफ्राय नग गानागुनि बुखाराव कायना नांनाय ओमफ्राय निनि नग गानागुनि निनि बिथिरक कायना नांनाय ताम तामाव निनि हठाৎसा जेकुनु किसु काय हठाৎसा आबरनो नाहारिया फैनो कैसे बेसिक हामनानि बागै आबरनो नों कमगरा नांनाय ओमफ्राय निनि तेबो सिनि आबन बिसिंगो दङ आबन कैसिनि नांगौग माने कैसे डिपार्टमेन्ट ओमफ्राय ताबुक सिनि हाफांनि बुखाखतै टिप्रासा हाफांनि बुखाखतै जों टिप्रासानो बाहायके जेंनानि आबो मोस्ट इम्पोर्टेन्ट डिपार्टमेन्ट जोंआरो तामखायगा मिनिस्ट्री अफ होम्स एन्ड टिप्रासा सिक्युरिटी होम्स अफेयर एन्ड टिप्रासा
security आरो जों TIPRSA जों बाहाय safety security खायनो गोबां मा हामेसा यासु गया बुइनि दफाराव attract खायगा बुइनि दफाराव नि न बरमनो सिगु कुसुगा बुखा अब हयतो कायसा protection खायन बाय कायसा board खायजाक दङ ministry दङ जों अब operation खायजोंनाय जोंजोंनाय Minister of Law, Justice and Customary Rights अबसे मेन चिनि नांगौ माने the customary rights जोंहाबो जे बिनि customary उनाव systematically practice खायमाने independent बनो मारनाय आबनो no customary rights Minister of Defense and Border Protection चिनि बिसिङाव गोबां borders दङ borders दङ हयतो केबो बर' हामियास आयेन साखानि सिनियाखौ गे बर' फाय माने खनै खगै नन बुइतय कलांमानाबा नन किसु हामिया खाया नायखाय जोंहाबो बेयाव protection बागै रेडि मा दङ Ministry of Parliamentary Affairs and Governance दंनाय Ministry of Administrative Reforms and TIPRSA Affairs इनका main important department যেটা 100টা টোটাল 100টা ডিপার্টমেন্ট দङ ও 100টা ডিপার্টমেন্ট তৈनो तिनिनि सिमि सिनि गभर्नमेन्ट सेंनाय ओंखाय आबनो TIPRSA लुखरमनि बागै बिसिखदाननि जबतनिस्लाय great and biggest gift ओंखाय आसनो सितो तिनि नरक जतननो आं खुलुमबो नरक TIPRSA हापांनि बिसिङाव टैक्स रनो नांनाय tax ताबो बस खालायजो बसकां फाइनेंशियल इयार मार्च नि बिसिङाव टैक्स हाजांनाय बोसोर इनकाम खायखाय बोसोर टैक्स मारनाय ना ता TIPRSA हापांगो registration खायन बागै once registration मा खायनाय जों जे ऑटो नि बागै जे registration ना माने आबो कुनु ऑटो नि बागै हाजार कायसा नाजा गया आबो TIPRSA गवर्नमेंट enlistment entitled TIPRSA गवर्नमेंट membership मोनसे 1000 आबोनो